नोंथाङा दिनै थैनायखौ गिदोंब्ला आरो नोंनि जिबनाव गोजोननाय शान्तिया गैयाब्ला बे भिडिअ'आ नोंथांनो गोजोननाय होगोन आरो शान्तिखौ होगोन। खुलुमबाय, आं गासैबोनि थाखाय आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै लायो। जोङो थांनानै थानाय समाव गोबां समावनो जोङो जोंनि जिबनखौ लानानै न'खरखौ लानानै जोङो दुखु मोनो आरो जों गोबां समाव जोङो निराशा जायो, गोजोननाय गैयै जोङो जायो। नाथाय आंनि अनजाग्राफोर, जोङो थांनानै थानाय समावनो जोङो जोंनि जिबनखौ जोङो मिथिनो नांगोन। बे बुहुमाव गोख्रोङै थानाय समावनो आरो मोजाङै थानाय समावनो जोङो जोंनि जिबनखौ जोङो मिथिनो नांगोन। आंनि अनजाग्राफोर, बै समाव जबा गावनि जिबनखौ लानानै बे मिथिनो थाखाय हादोंमोन बे जिबना नंथारगौयै मा। जिबननि बिसयखौ जबा बै समाव मोजाङै मिथिनो हादोंमोन। बेनि थाखायसो बियो गोबां समस्या सफैब्लाबो इसोरनियाव नांथाबनानै धोरोमिया जिउ खुंनो हादोंमोन आरो बे जोबनायसिम देरहासार जिबनखौ मोननो हादोंमोन। फै आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै नायलांनि जिबनखौ लानानै जबा मा बुंदोंमोन आरो माबोरै बे जिबनखौ मिथिनो हादोंमोन। जोङो नायलांगोन जबनि बिलाइ 10:8। जब 6:8 बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै, नोङो आंखौ गावनि आखाइजों दादों आरो आंनो महर मोखां होदों, अब्लाबो नोङो आंखौ संहार खालामो। जबा बुंदों दि फोरबु, नोङो आंखौ दादों, गावनि आखाइजों नोङो दादों, आंनि देहा सोलेरखौ नोङो दादों, गासैखौबो नोङो आंनो होदों, आंनो समायना महर मोखां नोङो होदों आरो गासैखौबो नों आंनो होनायनि उनावबो नोङो आंनि जिबनखौ नस्थ' खालामो। जबा बेखौ मिथिनो हादों। जबा थांनानै थानाय समाव मिथिनो हादोंमोन दि गासैबो दंनाय मानिया इसोरनिखा आरो इसोरानो जोंखौ दादों, जोंनो समायना मोनसे महरखौ होदों। बेखौ जबा मिथिगौमोन आरो गासैबो इसोरा होदोंब्लाबो जबा मिथिगौमोन दि जोङो गासैखौ मोनखांनायनि उनावबो जोंनि जिबना नस्थ' जालांगोन। जबा बेखौ मिथिनो हादों। जबा स्रायैनो मिथिदों दि बे जिबना सानसे नस्थ' जालांगोन। जबा बेखौ मिथिनो हादोंमोन आरो बुजिनो हादोंमोन। जोंबो मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो जबा बुंदोंमोन, जबनि बिलाइ 7:5 बेबादि लिरनाय दङ। जबनि बिलाइ 7:5 आंनि दिनफोरा माखु सुरनायनिख्रुइ गोख्रैसिन खारो आरो माखुनि मुस्रानि खुन्दुंनि बादि गोख्रैनो जोबलांगोन। जबा जिबनखौ लानानै मिथिदोंमोन दि बुंदोंमोन, आंनि दिनफोरा माखु सुरनायनिख्रुइ गोख्रैसिन खारो आरो माखुनि मुस्रानि खुन्दुंनि समान गोख्रैनो जोबलांगोन। जबा मिथिदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, जोंबो दिनै मिथिनो नांगोन बे जिबना अरायनि नङा आरो बे जिबना सानफ्रोमबो जोबनायनि फारसे, थैनायनि फारसे आवगायलांगासिनो दङ। गियानिब्लाबो बोलोगोराब्लाबो जोङो माब्लाबाबो बाग्लायलांनाय जिबन, जोबनायनि फारसे आवगायलांनाय जिबनखौ जोङो हमथानानै दोननो हानाय नङा। बेखौ जबा मिथिदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बेनिखायनो जबा बुंबावदोंमोन दि जबनि बिलाइ 17:1 बेबादि लिरनाय दङ, आंनि हाङा सुंदोंसै, आंनि थैनायनि दिना सफैबाय आरो गोथैनि हाखरा आंनि थाखाय लामा नायदोंसै। बेनिखायनो जबा बुंदों, आंनि हाङा गुसुं जालांदोंसै आरो आंनि थैनाया सफैबाय आरो गोथै हाखरा आंखौ लामा नायनानै दङ। थैनाया आंखौ नस्थ' खालामनो, आद्रि खालामनो नेनानै दङ। जबा बेखौ मिथिदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, जबा गावनि जिबनखौ लानानै गोबां बियो सिरियास जादोंमोन आरो गावनि जिबनखौ लानानै बियो मिथिदोंमोन, बुजिदोंमोन।
थारैनो बे जिबना अरायनि नङा। सानफ्रोमबो जोंनि जिबना जोबनायनि फारसे आवगायलांदों आरो थैनायनि हाखरा लामा नायनानै दङ, नेनानै दङ होननानै जबा बुंदोंमोन। बेनिखायनो जेब्ला जों बे जिबनखौ मिथिनाय नङा, जेब्ला जों जिबनखौ बुजिनो रोंनाय नङा, बुजिनो हानाय नङा, जोङो माब्लाबाबो धोरोमिया जिउ खुंनो जों हानाय नङा आरो इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बादि जिउ खुंनो जोङो गोसो जानाय नङा आंनि अनजाग्राफोर। नाथाय बिनि सोलाय जोङो संसाराव जेरै सोलियो, संसारा जेरै थायो बेबादि जों सोलिनो मावनो जोङो गोसो जागोन। बेनिखायनो जोङो पापनिफ्राय गोजानाव थानो हानाय बादि, जोङो इसोरनि नोजोराव धोरोमिया गुरगुनाय जिउ खुंनो हानाय बादि, जब बादि जिबनखौ जों मिथिनो नांगोन आरो जिबनखौ जोङो बुजिनो नांगोन। बेनिखायसो जबा देरहासार जानो हादोंमोन गोब्राब आनजाद आरो सैनांनाय समावबो, मानोना बियो जिबनखौ मिथिदोंमोन आरो बुजिदोंमन। अब्ला जों दिनै खोनाबाय जोंनि जिबना अरायनि नङा, बे जिबना नस्थ जालांगोन। नाथाय दिनै जोंनि जिबनाव मा आसा दङ जों बेखौ नायनि आंनि अनजाग्राफोर। जोंनि जिबना अरायनि नङाब्लाबो, जोंनि जिबना नस्थ जालांगोनब्लाबो, औ जिसु ख्रिस्टनियाव जोंहा गेदेरथार मोनसे आसा दङ आरो जोबनाय गैयै जिबनखौ होनो जिसु ख्रिस्टआ दिनै समाय लादों आरो जोबनाय गैयै जिबना, अनन्त जिबना बासायजानाया जिसु ख्रिस्टनियावल' दङ आंनि अनजाग्राफोर। नोङो दिनै जिबनखौ बुजिनो हाबायब्ला, बे जिबना अरायनि नङा होननानै मिथिबायब्ला, औ नोङो जिसु ख्रिस्टनियाव फैनो नांगौ आरो जायफ्रा जिसु ख्रिस्टनाव फैगोन, औ बिनियाव जोबनाय गैयै जिबना थागोन। आरो बे जोबनाय गैयै जिबनखौ होनोनो जिसु ख्रिस्टआ बै समाव समाय लादोंमोन। जेब्ला जों जहरनि बिलाइ 6 बालाब 25 सारिनिफ्राय गाहाय सारिसिम फरायलाङो अब्ला जोङो मोननो हायो। आङो फरायगोन, गोजौआव लिरनाय दङ, जिसुआनो गोथांनि सिथाव। जेब्ला दाफाया जिसुखौ सागोर बारै मोनहैयो अब्ला बिखौ होनदों, ओ गुरु, नोङो माब्ला बेयाव फैखो? जिसुआ बुंफिनबाय, नंथारगौ नंथारगौ आं नोंसोरखौ होनो, नोंसोरो हांखोफोर नुनो मोननायखाय नोंसोरो आंखौ नागिरा। आन्थाय सिथावफोर उदै बुंजासे मोनजानायनि थाखायसो, नस्थ जानाय मुवाफोरनि थाखाय मावालाबानो जोबनाय गैयै गोथांनि जानायनि थाखाय माव। मानसिनि बिसा हौवाया नोंसोरनो बेखौनो होगोन, मानोना आफा इसोरा गावनि हांखोखौ बिनियाव बुबाय। बै समाव जिसु ख्रिस्टआ जेब्ला ना मानै आरो फिथा थरबाखौ 5,000 मानसिखौ जाहोदोंमोन, गोबां मानसिफ्रा उदै बुंजासे मोनजादोंमोन। बेनिखायनो गेदेर मोनसे दाफाया जिसु ख्रिस्टनि उन उन बिसोरो थांदोंमोन आरो जिसु ख्रिस्टखौ लोगो मोनहैदोंमोन। बै समाव जिसु ख्रिस्टखौ लोगो मोननानै बिसोर गोजोननाय मोनदोंमोन, रंजानाय मोनदोंमोन आरो शान्ति मोनदोंमोन। नाथाय जिसु ख्रिस्टआ मिथिगौ बिसोरनि आंनि उन उन फैनाया जानायनि थाखायल', उदैनि थाखायल', मोदोमनि थाखायल' आरो मोदोमखौ गोजोन होनो थाखायल' होननानै जिसु ख्रिस्टआ मिथिदोंमोन आरो बुजिदोंमोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों, नोंसोरो हांखोफोर नुनायनि थाखाय नङा, नाथाय नोंसोरो थोजासे उदै बुंजासे मोनजानायनि थाखायसो आंनि उन उन फैदों। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौनो बुंदोंमोन। दिनैबो गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्टनाव फैयो सोखाजानायनि थाखायल', माबा मोनसे आसा, माबा मोनसे सुबिदा आरो माबा मोनसे मोनगोन आसाखौ लानानै जिसु ख्रिस्टनियाव मोदोमनि लुबैनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय गोबाङा जिसु ख्रिस्टखौ गावनि बासायगिरि होननानै नाजावो। नाथाय जिसु ख्रिस्टआ बे आयदायाव बुंदों, जोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावनांगौ, जोङो जिसु ख्रिस्टखौ फोथायनांगौ। जिसु ख्रिस्टआ जोबनाय गैयै जिबन होनो हायो आरो आं सासे फोथायारि जानानै बे जोबनाय गैयै जिबनखौ मोननांगौ। जोंनि नोजोरा बेनि थाखायसो जानो नांगौ।
जोङो बांसिन सोखाजानो थाखायल' थाङो, जोङो बांसिन आशीर्बाद लानो थाखायल' जोङो थाङो, जोङो बांसिन मोदोमनि लुबैनायखौ जाफुंहोनो थाखायल' जोङो गिर्जायाव थाङो, फोरबोनियाव जोङो फैयो, जिसु ख्रिस्ट'खौ जों नाजावो। नाथाय जोंनि जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाया जोबनो गैयै जिबनखौ होनो थाखायसो नाजावनो नांगौ आरो जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो होनो थाखाय फैदोंमोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बे आयदायाव बुंदोंमोन, बै समाव मसेनि गेजेरजों इसोरा नख्रांनिफ्राय मान्ना फिथाइखौ हरदोंमोन आरो बै समाव इजराइलारिफ्रा 40 बोसोर नख्रांनिफ्राय गोग्लैनाय मान्ना फिथाइखौ जादोंमोन आरो बिसोरो जाखांनायनि उनावबो थैलांदोंमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, आंनो सोरगोनिफ्राय ओंखारनाय गोथांनि सिथावा, जाय आंखौ जागोन, जाय आंखौ फोथायगोन, जाय आंखौ नाजावगोन, बिहा जोबनो गैयै जिबन दं होननानै जिसु ख्रिस्ट'आ बे आयदायाव बुंदोंमोन। बेनि थाखाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जहननि बिलाइ 6:33 बेबादि लिरनाय दङ, मानोना इसोरनि सिथावा नख्रांनिफ्राय ओंखारबोनानै संसारनो गोथांखौ होयो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, मानोना इसोरनि सिथावा नख्रांनिफ्राय ओंखारबोनानै संसाराव गोथांखौ होयो। जिसु ख्रिस्ट'आ जे नख्रांनिफ्राय बे बुहुमाव मानसिखौ बासायनो, जोबनाय गैयै जिबनखौ बियो होनो थाखाय फैदोंमोन, बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ स्रायैनो बुंदोंमोन। बेनिखायनो बुंबावदों, नोङो नोंनि जिबनखौ लानानै निराशा जादोंब्ला, नोङो आङो गोब्राब मोनसे थासारियाव बेमाराव दङ होननानै नोङो सानदोंब्ला, नोङो दिनै नोंनि जिबनखौ बुजिनो थाखाय हाबायब्ला, मिथिबायब्ला, नोंनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ गेदेर आसाखौ होदों। जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, नख्रांनिफ्राय ओंखारबोनाय गोथांनि सिथावा आंनो। जायहा जिसु ख्रिस्ट'खौ बेक्तिगत जिबनाव नाजावगोन, फोथायगोन, बिहा जोबनाय गैयै जिबन दं। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौनो बुंदोंमोन। बै समाव दाफाफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ बुंदोंमोन, जहननि बिलाइ 6:34 बेबादि लिरनाय दङ, अब्ला बिसोरो होनबाय, फोरबो लागारबो जोंनो बे सिथावखौ होदो। जेब्ला जोबनो गैयै गोथांनि बिसय जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, बे समाव दाफाफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ बुंदोंमोन, फोरबो बे गोथांनि सिथावखौ जोंनोबो हो। बे समाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, जहननि बिलाइ 6:35 लिरनाय दङ, जिसुआ बिसोरनो रायथिबाय, आंनो गोथांनि सिथावा, आंनियाव फैग्राहा उखैथारनाय नङा आरो आंखौ फोथायग्राहा जेब्लाबो गांथारनाय नङा। बे समाव जिसु ख्रिस्ट'आ बे बुंदोंमोन, जोबनाय गैयै जिबना आंनियाव दङ। जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन दि आंनो गोथांनि सिथावा, जायहा जिसु ख्रिस्ट'नाव फैगोन, बे उखैथारनाय नङा, गांथारनाय नङा, नाथाय बिनियाव जोबनाय गैयै जिबना थागोन आरो जोबनो गैयै जिबनखौ बियो मोनगोन। जिसु ख्रिस्ट'आ जोबनो गैयै जिबननि बिसयखौ बियो बै समाव खोन्थादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, संसाराव जेरैखि नोङो थाङा मानो, जोबनो गैयै जिबनखौ नोङो जिसु ख्रिस्ट'नि अनगा माब्लाबाबो मोनथारनाय नङा। जोबनो गैयै जिबनखौ मोननो थाखाय नोङो जिसु ख्रिस्ट'नाव फैनो नांगोन आरो जायफ्रा दिनै जिसु ख्रिस्ट'नाव फैगोन, बेक्तिगत जिबनखौ जिसु ख्रिस्ट'नो होगोन, जोबनो गैयै जिबनखौ बियो मोनगोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, बे जोबनो गैयै जिबनखौ नोङो दिनै जिसु ख्रिस्ट'नियाव मोननो हागौ। नोङो दिनै जेखि कन्डिसनाव थाया मानो, नाथाय दिनै बेक्तिगत जिबनखौनो जिसु ख्रिस्ट'नो होबायब्ला, जोबनो गैयै जिबनखौ नोङो मोनगोन। जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो होनो समाय लादों आंनि अनजाग्राफोर। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, आंनो गोथांनि सिथावा, आंनियाव फैग्राया जोबनो गैयै जिबन मोनगोन, अनन्त जिबन बियो मोनगोन, जेब्ला बुंदों, गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'नि सायाव फोथायनायखौ नागारनानै जिसु ख्रिस्ट'खौ नागारलांदोंमोन आरो जिसु ख्रिस्ट'खौ नेवसिनानै थांदोंमोन। दिनैबो गोबां मानसिफोर दङ जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ मोननायनि उनावबो, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि उनावबो, गोबां मोदोमनि लुबैनायखौ जाफुंहोनो थाखाय
संसारनि लुबैनाय बादि मावनो संसारनि लुबैनाय बादि जिउ खुंनो लुबैनाय आरो हास्थायनायनि थाखायनो गोबां फोथायारिफ्रा दिनै जिसु ख्रिस्टखौ नेवसिलांनाय जिसु ख्रिस्टखौ नागारलांनायखौ जोङो दिनै नुयो। बेबायदियैनो आंनि अनजाग्राफोर बै समावबो जिसु ख्रिस्ट जेब्ला आंनो गोथांनि सिथावा होननानै बुंदोंमोन गोबाङा जिसु ख्रिस्टखौ नेवसिनानै थांदोंमोन आरो जिसु ख्रिस्टखौ नागारनानै थांदोंमोन। बे समाव जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरखौ बियो बुंदोंमोन। ज'हननि बिलाइ 6 बालाब 66 सारिनिफ्राय आङो फरायनि जिसुनि मुङै। अब्लानिफ्राय बिनि सेलाफोरनि गोबाङा उनफिनदों आरो बिजों थांफाबावाखैसै। बेनिखायनो जिसुआ 12 सेलाफोरखौ होनबाय, नोंसोरबो नागारलांनो इच्छा जायो नामा? जेब्ला जिसु ख्रिस्ट नुदों गिदिर दाफाया जिसु ख्रिस्टनि उन उन थांफानायखौ दोनथ'नानै जिसु ख्रिस्टखौ नागारनानै नेवसिनानै थांदों। बे समाव जिसु ख्रिस्टआ गावनि 12 सेलाफोरखौ बुंदोंमोन, नोंसोरबो आंखौ नागारलांनो गोसो जायो नामा आरो इच्छा जायो नामा? दिनैबो जिसु ख्रिस्टआ बे सोंनायखौ जोंनिफ्राय सोंदों। नोङो संसारनि लुबैनाय बादि जिउ खुंनो लुबैयो नामा? संसारनि लुबैनाय बादि थाबायनो आरो मोदोमनि लुबैनायखौ नोङो जाफुंहोनो लुबैयो ना बे गासैखौ दोनथ'नानै जोबनाय गैयै जिबनखौ मोननो थाखाय नोङो गोसो जायो? जिसु ख्रिस्टआ दिनैबो नों आरो आंखौ गावनि सेलाफोरखौ सोंनाय बादि सोंदोंमोन। बै समाव जिसु ख्रिस्टनि 12 सेलाफोरनि गेजेराव सासे सेला जायखौ सिमन पेटर होननानै बुङो, बियो गोनो गोथो खालामालासे बियो सिनायदों जिसु ख्रिस्टनियाव जोबनो गैयै जिबना दङ। बेनिखायनो ज'हननि बिलाइ 6 बालाब 68 सारियाव बेबादि लिरनाय दङ। सिमन पेटरा बिखौ बुंफिनबाय, ओ प्रभु, जोङो सोरनियाव थांनो? नोंहा जोबनो गैयै गोथांनि बाथ्रा दं आरो जोङो फोथायनो आरो मिथिनो मोनबाय इसोरनि गोथारा नोंनो होननानै। बे समाव सिमन पेटरा गोनो गोथो खालामालासे जिसु ख्रिस्टखौ फिननाय होनानै बुंदोंमोन, ओ प्रभु, जोङो सोरनियाव थांनो? जोबनो गैयै गोथाङा जे नोंनियाव दङ। जोङो फोथायबाय, जोङो सिनायबाय, जोबनो गैयै गोथाङा नोंनियाव दङ। बेनिखायनो जों नोंखौ नागारनानै जोङो सोरनियाव थांनो? सिमन पेटरा बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो सिमन पेटरा मिथिदोंमोन आरो फोथायदोंमोन जोबनो गैयै जिबना जिसु ख्रिस्टनियावसो दङ। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, नोंनो जोबनाय गैयै जिबनखौ नांगौब्ला, बासायजानायखौ नांगौब्ला, थैनायनि उनाव अरायनि थाखाय जिबना सोरगोआव थानो लुबैयो आरो हास्थायोब्ला नोङो दानो सिमन पेटर बादि जिसु ख्रिस्टनियाव गोग्गोम फोथायनायखौ नोङो दोननो नांगोन। आरो जायनियाव जिसु ख्रिस्टआ दङ बिनियाव जोबनो गैयै जिबना दङ। जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोनबाय, नोङो नोंनि बेमारखौ लानानै गिनांगौ गैया। नोङो नोंनि गासै दुखु दाहा समस्याखौ लानानै नोंहा गिनांगौ गैया। सानफ्रोमबो जिबना थैनायनि फारसे आवगायलांदोंब्लाबो, जिबना माखु सुरनायनिख्रुइ गोख्रैसिन खारोब्लाबो, माखुनि मुस्रानि खुन्दुंनि समान गोख्रै जोबलांगोनब्लाबो, थैनायनि हाखरा नेनानै लामा नायनानै दङब्लाबो नोंहा गिनांगौ गैया। मानोना नोंनियाव जिसु ख्रिस्टआ दङखाय नोंनियाव जोबनो गैयै जिबना दङ। आरो जायफ्रा धोरोमिया जिउ खुंदों बिसोरो बे बुहुमखौ बेनि थाखायसो नागारनानै थांगोन जेन' जोबनो गैयै सोरगोआव जिसु ख्रिस्टखौ लोगो हमनो थाखाय हायो। आरो जोबनो गैयै सोरगोआव जिसु ख्रिस्टजों लोगोसे बिफाजों लोगोसे आलो गोजोन जिउ खुंनो हायो। बेनि थाखायसो धोरोमिया मानसिफ्रा बे बुहुमखौ नागारनानै थाङो। धोरोमिया मानसिफ्रा माब्लाबाबो जे थैलाङो बाइबेलाव बेखौ बुङाखै। नाथाय बाइबेलाव बुंदों जोबनो गोनां जिबना जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोनगोन, फोथायगोन, जोबनो गैयैयाव बियो सोलायजागोन। बेनिखायनो नोङो दिनै जिसु ख्रिस्टखौ मोनबायब्ला सानफ्रोमबो जोबलांनाय बे देहाया, बे जिबना जोबनो गैयैयाव सोलायजागोन। बेनिखायनो
बुंबावदों नोंहा जिसु ख्रिस्ट' दङब्ला नोंहा जेखौबो गिनांगौ गैया। बे राव खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै। जिसु ख्रिस्ट'नि बोरा नोंजों आरो नोंनि न'खराव लागारबो अरायबो थाथोंसै। जिसुनि मुङै आमेन।